दा जिहेतु एक्स एनडिएफबि ना 270 जना केसा उइद्र जादों होननानै बुंदों बिथां दिनैनि बे सरखार सालायनाय प्रमद बिथाङा बुंदों आं बिनाव दिनै सोंनो लुबैदों प्रमद बिथाङा डिक्लार हो हायोब्ला एनडिएफबि एक्स एनडिएफबिफोरनि केडारफोरनि केसा मोनबेसे उइद्र जामारखो आरो मोनबेसे सोर माबायदि केसा उइद्र जादों बिथाङा बारे बार होनदों 270 जना केसा उइद्र जादों होनना बुंदों नाथाय दिनैसिमबो उइद्र जानायनि महरखौ नुवाखै आरो उइद्र जायाब्ला बिनि राहा लामाखौ जोङो लागोन एक्स एनडिएफबिआ बिथाङा बुंदोंमोन जे सानसे समावहाय 270 जन उइद्र जादों होननानै बुंदों माबायदि केसा उइद्र जादों आं दिनै बिथांखौ सोंनो लुबैदों माबायदि केसा उइद्र जादों आरो सोरबायदि गथ'नि केसा उइद्र जादों मानो दिनैसिमबो थांनाय नभेम्बरनि 17 तारिखआव जोंनि आरडि फेक्सननि गथ'नि कार्बि आंलंआवहाय बिनियाव हाजिर जाहैनांगौ हाजिर जायाब्लानो बिथाङा एरेस्ट जासिगोन होमबा बेफोरबायदि केसा उइद्र जायाब्ला माबायदि केसा उइद्र जादों दिनै बिथाङा आं बेखौ सोंनो लुबैदों जे माबायदि केसा उइद्र जादों 270 जननि केसा उइद्र जादों होननानै बुंदों माबायदि केसा उइद्र जादों दिनै एनडिएफबिनि गथ'फोरनि केसानो बिथांमोना बिसोरनाव केस गोनां जब गासैबो केस गोनां दं बिसोरनाव सासेनिबो उइद्र जायाखै होमबा माबायदि मानसिनाव उइद्र जाखो बे मोसौ सिखावनिनो माबा मोनसे गस्ला बायनानै हैनाय बेफोरबायदि फिसा नर्मेल केस बेफोरसो उइद्र जादों बेफोरखौथ' जों केस होननानै बुंनो थाङा दिनै गिदिर गिदिर केस दङ दिनै बिथाङा आरो मोनसे खोथा होनबावदोंमोन रन्जन दैमारिखौ दिनैहाय बरनगोन होननानै बुंदोंमोन रायजो राजानि सिगाङाव बुंदोंमोन बिथाङा जे आङो सरकाराव जिरायोबा सियाराव जिरायोब्ला आं रन्जन दैमारिखौ बरनगोन होननानै बुंदों दिनैसिमबो गैया बोरो माला बरनगोन बोसोरसे जानायसै दिनैनि बे सरकारा मा खालामनानै थाखो बहा दङ मा खालामदों आरो रिहेबिलिटेसननि बेलायाव बिथांमोननिया सोरनाबा नामानो फैयाखै सोरनाबा दिनैहाय आफादाव जेबो खामानि मावाखै बिसोरबायदिना सोरनाबा साब्रै गाहामानो फैदों होनदों होमबा माबायदि जाखो एनडिएफबिनि गथ'फोरनियावनो जुदि फैयाखैब्ला सोरबा सासेनासो फैदोंब्लाथ' बोरै जाथावथाव बियो आरो दिनैहाय सोरनाबा फैयाखै आं बेखौ लुबैदों जे 5 तारिख 6 तारिखआव बावहाय होनायनि खोथा बेखौ दोनथ'नानैब्लाबो दा जेसेबां मोननांगौ दङ बिसोर मोनजोबनांगौ हायोब्ला ज' समानैनो खुनसेयावनो होजोबनांगौ बेफोरबायदि गाबोन सोरनिबा फैगोन दिनै उमुगनिखौ होगोन समफोर उमुग भेक्सिननिखौ होगोन बिदि खालामबाय थानाया जायाखै आं दिनै नोंथाङा दिनै मोनसे लेभेलनिफ्राय फैनाय फेरेंगाखौबो बुंगोन गबिन्दखौबो बुंगोन आं दिनै बिथांमोना मोनसे एंगेलनि एनडिएफबि लेभेलावनो फैनाय एनडिएफबिनि गथ'फोरा दुखु खस्थ' खालामनानै फैनाय दिनै बिथांमोननि खस्थ' खालामनायनि गेजेरजोंसो लिडार जादों आरो बिथांमोना नैबे गादियावहाय जिरायनो मोनदों नङाला मालाबाबो जिरायनो मोना बिसोरो ओंखायनो जेसेबां एनडिएफबिनि केडारफोरनि केस आरो रिहेबिलिटेसन खुनसेयावनो होजोबनांगौ बिदि आद्रा खिद्रा गाबोन एसे समफोर एसे बिदि होबाय थाब्लालाय मा खामानियाव होनो दिनै 4 लाखजों बिथांमोना मा मावना जागोन सोरबाया दिनै नै बिनावथ' हायानो गैया न'आनो गैया बिना 4 लाखजों जों मा मावनानै जागोन बिदि होनबाय थादों दिनैहाय गबिन्दआ होनो हागोन ना हाया फेरेंगा सावरायग्रा मोना होनो हागोन ना हाया बिथांमोना दिनै पावाराव दङ आं दिनै बिथांमोनखौ बेखिनि खोथाखौल' बुंगोन जेंनायाथ' बेनो दिनै जेसेबांनाखि आंजों लोगोसे बेहाय गसंनानै दङ बिथांमोना गासैबो हार्डक'र एनडिएफबि केडार्स आरो लिडार्सफोर दङ बेयाव मोनसेल' फेक्सननिबो नङा गासैबो फेक्सननिफ्रायनो दङ एनडिएफबि प्रग्रेसिभ एनडिएफबि आरडि एनडिएफबि धीरेन बर' आरो एनडिएफबि सावरायग्रा फेक्सन दा मोनब्रै फेक्सननि जोंनि मावथि लोगोफोरा दिनै ज' जादों ज' जानायनि जाहोनानो जाहैबाय बावैसो सिगां मैया एनडिएफबिनि रिहेबिलिटेसननि थाखाय लिस्ट ओंखारदोंमोन बे लिस्टआव सोफाजायै दिनैनि बे आंजों गसंफानाय एनडिएफबि बिथांमोना स' गोबाव बोसोर 34 बोसोर हाथियार लानानै नांबोनायनि उनावबो पिस एकर्ड जाखांनायनि उनावबो दे एनडिएफबिफ्रा दिनैसिमबो डिप्राइभ जानानै थानांदों गावनि जि मोनखानांगौ जिहेतु मोनथाय बेनिफ्राय स' बेनि थाखाय साफ्रोमबो एनडिएफबिफ्रा दुखु मोननाय फोरमायदों दिनै खोनानो मोन्दों जे हार्डक'र एनडिएफबिनि जायगायाव सोरबा माब्लाबाबो एनडिएफबिजों लोब्बा गैयै सोरबा
गुबुन मानसिफ्रानो लिस्टआव फैबाय नाथाय जायफ्रा गोबाव बोसोरनिफ्रायनो हाथियार लानानै नांबोदोंमोन जुजिबोदोंमोन थैजों गेलेबोदोंमोन जिउजों गेलेबोदोंमोन गोबां दुखु खस्थ' लानानै नांबोदोंमोन बिथांमोननि लिस्टआ दिनै गैया बेयो बहुत माने दुखुनांथाव जादों बेनिखायनो दिनै बे दुखुखौ फोरमायनो थाखाय दिनै जोंनि एक्स एनडिएफबि मोनफ्रोमबो फेक्सननि लिडार्सफोर आरो केडार्सफोर बिथांमोना बेयाव ज' जादों आरो गावसिनि दुखुखौ फोरमायथिदों आरो मा खारनाव जायाखै सानो लाखिनानै मिथिनाय जायाखै मोनसे खालामबाय जायनि खारना जों बेखौ बुहुलखौ नुयो जे मोनब्रैबो फेक्सननि जिहेतु जोंहा टप लिडारफोर दंखायोमोन सिगनेटरि दैमारि फेक्सननि बेलायाव जाया सिगनेटरिमोन बिथाङाथ' दिनैसिमबो जेलाव दङ बेनि अनगायै जेनेरेल सेक्रेटारि बि अनजालु सारा बिथाङा दायथ' लानांगौमोन आं सानो आरो मोनफ्रोमबो फेक्सननि जेसेबांनाखि सिगनेटरि बिथांमोनाथ' दिनै सोरबाया गभर्नमेन्टजों दङ फर एग्जाम्पल गबिन्द सार बिथाङा दिनै पावाराव थानायनि उनावबो दिनै जों नुनो मोन्दों गबिन्द एनडिएफबि प्रग्रेसिभ फेक्सननि गोबां एनडिएफबिफ्रा दिनै लिस्टआव फैजायाखै अब्ला मानो फैयाखिसै जों बुजिनो हायो जे जोंनि लिडारफ्रा बेखौ अबहेलायै जों सम बारहोहरदों आरो सिरियासलि खामानिखौ मावाखै होननानै जों बेखौ बुजिनो हादों दायो अकल चिरां डिस्ट्रिक्टआव जादों ना बेथ' चिरां डिस्ट्रिक्टआवल' नङा बेयो बिटिसिनि मोनफ्रोमबो जिल्लायावनो बे दङ जायफ्रा थालांनायफ्रा मोनफ्रोमबो जिल्लायावनो दं नट बिटिसिनि बायरायावबो गोबां एनडिएफबिफ्रा दिनैसिमावबो लिस्टआव हाबाखै ओरैनो साबेसेसो जोंनि चिरां जिल्लायाव आंनि इनफरमेसन सर्सनि बायदिब्ला मथा मथि नियरलि 200 जनसोआ थालांनानै दं मोनब्रै फेक्सनजों आरो गुबुन जिल्लानिखौ आं एक्जेक्टलि नाम्बारखौ आं मोनाखै गतिके आं बेखौ बुंनाय नंला खिन्थु चिरां हिसाबै जायफ्रा थालांदों बिथांमोना गासै मथा मथि 200 जननि खाथियाव दं आरो फैगौ फास सयआवहाय बै माखासेफोरनो होनायनि खोथा बुंदों दा बिसोरखौ मा बुंनो सानो बेखौथ' बिदि होगोन फैगोन गासैबो फैजोबगोन होननाय बुस्थुआथ' गोबाव समनिफ्रायनो बुंबाय थादों लिडारफ्राबो खिन्थु बेवहाय बुंदोंब्लाबो खामानिया साक्सेसफुलि जानानै फैयाखै आरोखि गोबाव समनिफ्रायनो भेरिफिकेसनाबो जाबाय थादों थानायाव जोंनि भेरिफिकेसनफ्राथ' आजोलै मथा मथि 6-7 मासनि सिगांनिफ्रायनो भेरिफिकेसन जागासिनो दङ थांनाङो थानायाव गासैबो एड्रेस प्रुफ हैनाङो खिन्थु लास्टआव जेब्ला लिस्ट फैयो होमब्ला लिस्टआव नुजाया नामा बेसो माने बहुत माने सन्देहजनक आरोखि जुदिअ सर्सनिफ्राय बेखौ डिक्लेयार खालामदोंब्लाबो 5-6 थारिखआव गासैबो लिस्टआ फाइनाल जासिगोन होनदोंब्लाबो बेखौ जोङो फैगोन ना फैया मोनसे सन्देहजनक जानानै थाबाय दा मा लुबैदों नोंथाङा सरकारनिसिम मा बुंनो सानो सरकारनिसिम जों बेखौ खावलायनो नागिरदों दानि बिटिआर सरकार आरो आसाम सरकारनिसिम आरो भारत सरकारनिसिम जों एनडिएफबि हिसाबै जि मोननांगौ मोनथाय दंखायो जोंहा रिहेबिलिटेसननि नामाव बेखौ गोलाव खालामालासेनो थाबैनो हानायखिनिखौ जेसेबां एनडिएफबि हार्डक'र केडार्सफोर दङ अलरेडि लिस्टेडखा बेखौ एक्सेप्ट खालामनांगौ आरो रिहेबिलिटेसन प्रग्रामाव सोनानै होनांगौ ओमफ्राय जुदि सोनानै होयोब्लासो जोंनि एनडिएफबिनि प्रब्लेमा माने सुस्रांजागोन जों बेखौ फोथायदों आरो जुदि बेखौ जेसेबां गोलाव माने खालामबाय थागोन नेग्लेक्ट खालामबाय थागोन जोंखौ जेसेबां आइसोलेट खालामबाय थागोन प्रब्लेमा प्रब्लेमैनो थाबाय थागोन आरो बेवहाय माने खुनु मोनसे सोलायनाय बा मोनसे माने शान्ति परिबेसा फैनाय नङा बेखौ जों नुहुरदों आरो सोसननानै होआब्ला नोंथांमोना मा राहा लागोन बेखौथ' जोङो नै 5-6 थारिखखौ नेदों जिहेतु डिक्लेरेसनखौ होदोंथ' गभर्नमेन्ट साइडनिफ्रायबो सर्सनिफ्राय होदोंथ' गतिके 5-6खौ नेगोन जुदि 5-6आवबो जुदि फाइनेल गासैबो केडार्सफोरनि लिस्टआ जुदि सोसनजायाब्ला बेवहाय बिराद गिदिर मोनसे आन्दलनाबो जानो हागौ जों स्ट्राइक खालामगोन बेनि थाखाय जोङो अलरेडि माने पलिसिखौ बानायखाबाय केसेसफोरनि सायाव माबायदि सोलिदों खामानि केसनि सायावथ' केसखौथ' दा बेसेबांसिम प्रसेसआव आवगायनानै दं गैया